खुलुमबाय। आंनि मुङा ककिला बसुमतारी। डिस्ट्रिक्ट क'क्राझार, महकुमा गसाइगाव गामिनि सिङाव थानाय दैखरगुरि गामिनि। आंनि डकुमेन्टसा गसाइगावआवहाय गोमाबोदों। आं गसाइगाव बाजाराव थांदोंमोन नालाय, सुनिबार बाजार दिनै। बेयाव थांनायावनो गारि सानिफ्राय गबोबाय, उन्दैजों माजों दिगदार जानानै। लामायाव बबाव गबोखो आं थाल मोनासै। मा मा दंमोन? डकुमेन्टसा भटार कार्ड, आधार कार्ड, पेन कार्ड दंजोबोमोन, एकाउन्टबो दङ। आंनि फिसायनिबो भटार कार्डजों आधार कार्डजों दंमोन बेना। ओमफ्राय आंनाथ' गोमाजोबदों गासैबो। भटार कार्ड, आधार कार्ड, पेन कार्ड, ओमफ्राय एकाउन्ट पासबुकआबो गोमादों। गारि गाखोनायाव गोमाबो? हाथायाव गोमायाखै, गारि लामायावसो बबाव गबोखो आन्दाज मोनासै आं उन्दै बामनायाव। हाथायावथ' गोमायाखै, खरस खालामनानै फैजोबखाबायमोन। दा अननानै सोरबाफोर मोनबाय बायदोंबा अननानै खिन्थाहरबानो जाबाय। सोरबाफोर मोनलांदोंबा अननानै हरफिनबानो जाबाय। आं बे डकुमेन्टसफोरखौ मोनबानो जायो। फैसाफोरखौथ' नांला, एसे एनै थानायफोरखौ बेसेबां दं होनब्लाबो नांला आंनो थाइसे थाइनै फैसाफोरखौ। बे डकुमेन्टसफोरखौल' मोनफिनबानो जाबाय आंनो। फैसायाथ' इसिबां मानि गैया, ओरैनो जा बेसेबां दंमोन हाथाय खरस बाजार खालायखांखाजोब्बायमोन आरो। दा बेनि फैसाफोरखौ नांबाय थाला आंनो, बे डकुमेन्टसफोरखौल' मोनबानो जाबायमोन। बे आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्डखौ मोनबानो आंनो जेखौबो नांला। सोरबाफोर मोनबाय बायदोंबा, बबेबा लामाफ्राव नुबाय बायनानै सोरबा खननानै दोनबाय बायदोंबा अननानै खिन्थाहरबानो जाबाय। मबाइल नाम्बारा 6900239880। बे नाम्बाराव अननानै सोरबाफोर मोनदोंबा खिन्थाहरबानो जाबाय। मबाइल नाम्बारा 6900239880।